आयौ दिनै इसिबां गोबावजोंसो सारि मोनबाय होनबा आङो। दिनै सानदोंमोन फुङावनो सेन साहैगोन र' होननानै, नै सिरिखौनो मोनासै। रावबो फैजायासैबो बिहामजोआबो। नै सेनखौनो सानो मोनला दा। मालाय ना एसे नांगौमोन खोमा, लकेल ना जानो लुगैसोदोंमोन आङो। बोथिया ना, फिथिख्रि ना, सें ना बेफोरखौ जानो लुगैसोदोंमोन आङो। एसे नांगौमोन खोमा मालाय। आयै, दै गुदुं दं नामा? नै दासो सिखारदों आंबो। दै गुदुं गैया र', फुदुंसो नांगोन। गगा मोनसोदोंलै आं आयै, दै गुदुं लोंगौमोन। र' र' आं बेखौ सुथारनि र'। आयै। मा? आयै, नों साननाय बायदिनो जाबाय दे। माया? सुदेमा। मा जाखो बिहामजोआलाय? सुदेमा फाथनायाव थांफासिगोन ना आंजों। ए नंगौ, माला थांगोन बुङा बेलाय? मैया बुंदों थांगोन होननानै, थालानो बियो। दे हामबाय दे, बेखौनो नागिरखादोंमोन आङो। लानानै थांदो बिमा फिसा सानैखौबो। नोंखौलाय? नोंखौबो लानानै थांगोन आयै, बेबायदि हारसिं गालाङा। नाङा नाङा, आं थांथ'ला। आं नोंखौसो फैया जाजानो गिनानैसो आं थांफानो नागिरदोंमोन साननैसोनि थाखाय। दालाय बिहामजोआ थांगोनबालाय थां थां, बिसोरखौनो लाना थां। ओहो ओहो, आं थाङा दे, थाङा आं थाङा। आयै, नोंलाय हारसिंलाय बेयावलाय मा खालायनानै थागोन? मायबा जाबोला सोर नायगोन नोंखौ? हरखाबनो एसेबां गोजाननिफ्राय फैनोबो हानाय नङा हाखु दाखुनो। नाङा, नोंबो थु। आंहालाय मा जागोनसि? आं मा बुरिथारबाय नामा? थखन लानाय बुरिथ' नङा दा। आंहा मावना दांना जानो हाखायो। आरो बे न'खरखौलाय, बे न'खौ एसेबां आगोलनिफ्रायनो थाबाय आं बेयाव, बुरिलायलांबाय। दालाय बेखौ गारनानै अबाव फाथनायाव थाहैनो आङो? लागि आं उनाव थांगोन थां। दा नोंसोर थांनानै एसे माबा खालायहैग्रो, आं उनाव थांगोन दे। आलासि जाहैगोन दे आङो गेजेर गेजेर, लागि थांना थाहैगोन उनाव। दानो थाङा दे, दानो थाङा, नोंसोर थांग्रो। बेबायदिसो बुंबाय नोंबो। औ माथो, आं थाङाबाबो जेबो नङा दे। बिहामजोखौसो लांथारदो नोङो। बिनि अबस्थाफोरखौबो नुना माबोरैबा मोनग्रा जाबाय आङो। नोंखौबो गिनाय मोनोना बियो फैगोन ना फैया। आरो ओजों बिहारि थानाय मानसि, मा जायो मा मायो फोथायनोथ' हाखाला। लाना थांदो बेखौनो, आरो जेबो गोसोफोरखौ सोलायनांला। टिकेट दानना फै। दायो थांगोन र' आयै टिकेटखौ दाननो। औ थां, माबारै थां, गोसोफोरा सोलायियावनो। थांगोन होननायावनो लाना थांखा। बिमा, मा खालायनो दा? थांना फैनोसै नामा? थांनायाथ' थांनांगौमोन र' बिफा। ओजों सनजयालाय माथो साननै सानथाम जालायलांबाय न'आवनो फैयासै। दाखालै गालिखौ रागा जोंनानै ओंखारलांबाय, माथो गालिनियावबो गैया, जेरावबो गैया। आंबो नायहैदोंमोन, मानसिया गालिखौ लोगोखौनो मोनासै ना मायथाय। बे बिहामजोआबो न'सो थांना थाहैबाय नामा? बेनोथ', आबायाबो खेबसेबो फन खालायाखै माथो। मा जाखोथाय, गिनायसो मोनबाय आङो। अबेथिं सानख'नो मानोसो जाबाय आङो। फिसाज्लाखौ साननो ना फिसाजोखौसो साननो। नङाब्ला बिमा, नों फामैखौनो लानानै थाङा मानो? सुदेमाइमोननाव आं थालांसै न'आव। दिनै थांला र', दिनै सानसेखौ नायथारनोसै आं। आबा सनजयखौ एसे सोंला सोंसि खालामहैनि, गामियाव सोरबा नुदों ना मायथाय, ने एसे मोजां जानानै गालि मोननावसो थाहैबाय, नांज्लाय खमलायफोरा मोजांसो जाबाय ना मायथाय। दे होमब्लालाय। आं सानदोंमोन सुदेमाइखौ फन खालायनानै हामगोन नामा खेबसे। फन खालायबावनाय नामा नोङो? खालायगोन र' दा बेरे फुं फुं बेफोर बाथ्राखौ सोंहरबा दुखुसो मोनगोन बियो। दाहाय एसे गोबावजों खालायगोन र'। दे होमब्लालाय। सुदेम बाजैयाबा दिनैबा फैगोन ना फैयाथाय? साननै मानि जाबाय बाजैया फैया, मा जादोंथाय? फैगोन फैगोन होननानै फैया माथो बाजैया। मैयाबो फैगोन होननानै बुंबाय आं सोंनायाव, फैयासैयानो माथो। माबा जादोंसो ना मायथाय? कास्ट'मारबो फैसोदोंमोन, माखासे मानि अर्डार दङ माथो बुरजा मानि। बाजैया मा खालायगोन सानदोंथाय? आंबो हाख'ला। र' दाहाय बेलासि थांनानै बाजैजोंनो रायज्लायगोन र'। मानो फैयाखैथाय बाजैया? बक्से, ओइ बक्से, अबाव थांलायखो बे गाध'नि जादा? बक्से, मा आफा? बेमारि मानसि गाख्रावबाय दं, खोनाया नामा नोङो? आङो रनिजों गेलेबाय दंमोन। आं मायबा माबि जानो लुगैसोदों, थां लानानै फै रेस्टुरेन्टनिफ्राय। आंलाय अबेनि फैसा मोननांगौ? मुरख', नोंनि फैसाजों लाबोनो होदों नामा आङो? मुरख' साला गाध'। रितुनि फैसाजों लाबोथां। रितुखौ बुङै मार्केट खालायनो थांनो आं होननानै, शपिं खालायनो फैसा हरखागोन बियो गावनो। रितुआबा हरगोन ना हरा? मानो हरा? मा होननानै बिगोन आंलाय? दानि मा बुंखौ आङो? आंलाय डाइरेक्ट माबायदि बुंनो? खर'आव मेलेम गैया नामा नोंहा? गाव साननानै मायबा दिमाग लागायनानै मायबा बुंनो हाया नामा? थां माब्रै। साला बोरै गावा जानो लुगैदों, आंखौसो थांनो थिनदों। माबारै थां लाबो माबारै। आं सुदेमखौथ' लांगोन होननानै बुंबाय, नाथाय आं बे खेबाव सुदेमखौ लांनो गोसो गैयामोन, मानोना बिसोरखौ लांनानै बे गोदान जायगायाव अबाव दोनहैनो अबाव मानोसो जाबाय आं। दा न'खौबो मोनसे मोजां न' मोनाखै। थांनायनि सिगां मोनसे मोजां न' मोननायबा हामगौमोन। आं आरो सानदोंमोन सुदेमा थाङासै नामा इथाय, बेनाबो गोसोआ हरखाबनो सोलायनानै थाबाय। परिस्थिथिफोराबो सोलायबायना, बेबो गिनाय मोनबाय खोमा। आंबो आरो आगोल गोबां थगायबायना बेखौ, नंखाय बुंबाय, फैला होननानै सानबाय खोमा बियो। ओजों आरो हिनजाव उन्दै दङ होननानै मिथिबाय, अबाव आरो गोसोफोरा बेबायदिनो थाबाय थानो। दे जे जायो जासिगोन दे, लानानै थांसै, उनाव नायसिगोन मा जायो। खालि दा मोनसे मोजां रुम सेटेल खालायनो हाबोला टेनसन गैला, नङाब्ला खालि न' बेबायदि मोनसे हाखौनो बायनायानो हामगोन नामाथाय। बिसोरखौ एक्सट्रायै बेयावनो दोनखाबाय, एक्सट्रायै हाजारबाबो सुदेमाथ' जयै थानो नंखाया। उनावथ' आरो आं रितुनो थांनानै खोथायखागोन, बेबायदि खालायनायानो हामगोन। खालि न' नागिरनांगोन, न'जों लाबै बस्थि थाफाखानाय बेबायदि जायगासो नागिरनांगोन आं। आं सुदेमोनखौ मालाय मानसिफोरनि गेजेराव दोननो गोसो गैया, मालाय मानसिफोरजों लोगोसे बेबायदि दोना आङो बेयाव, बिसोरखौ एक्सट्रायै दोननो हानांगोन। आयै दैखौ सरखांबाय आङो, ओंखाम जानोसैबा जाहैदो। नों जाथ'वा? आं जानो गोसो गैया आयै, नोंसोर जाग्रोदो, थौ आं खुरनानै हैनि। मानो जाया? उखैनाय मोनाखै आं आयै। दखानावबो थांगोन खोमा माथो, ओंखामखौ जालांखानो हाया? दिनै थांनांगोन र' आयै दखानाव, साननै मानि जाबाय थाङिया। बेनिफ्राय बिहामजो नों मा थांमारनोसै? पाटनायाव थांमारनोसै? औ आयै, आं थांनोथ' गोसो गैया, थेवबो आं गिनानैनो थांनो नागिरदों आयै। दे मोजांखौनो सानबाय दे, आं बेखौनो लुबैखादोंमोन बिहामजो, नोंसोर थांनायखौनो। जोंल' थाङा आयै, नोंबो थांगोन। नोंखौ गारनानै थाङा आं आयै, नों थांबोलासो थांगोन। नाङा आइ, आं दा थांथ'ला। नोंसोर दा आंखौ लानानै आरो जेबो बेबायदि थांनो गोनां खामानिफोरखौ केन्सेल खालायनांला। थां नोंसोर थां, आं थांगोन ना उनाव, नोंसोर थांग्रो। आइ नोंखौलाय गारनानै माबायदि थांनो, नों हारसिं माबायदि थागोन? नाङा थांग्रोनाय नोंसोरो, आं थांगोन दे उनाव। थांनोसै, टिकेट दानोबो थांखानोसै नामा? औ थांखानोसै, दिनै थाङाबा जानाय नङा। नों आइखौ सोंदोंमोन आइया जोंफोरजों थांमारगोन ना थांमारा होननानै सोंबावदोंमोन नोङो? सोंदोंमोन, आइया थाङानो। आइया आंखौ जर खालायथ'नांला, आं उनाव थांगोन होननानै बुंदों। जोंफोरखौ थांग्रोना ला होननानै बुंदों। थांथ'लानो दे आइया। दे होमब्लालाय, आइया थांनो गोसो गैथ'वाबालाय उनाव लांफैगोन दे आङो। बेनिफ्राय नोंनो मायबाफोर नांगौ होननाया मा मा नांगौ नोंनो? बेग लाबो, बेग गिदिर गांथामसो। बाप्रे, गांथाम मानि बेग मा खालायगोन नोंलाय? मा खालायनो सानखौ नों एसेबां बेगखौ? नांगौ दे आंनो मायबा मायबि सोनो। आरो बेनिफ्रायलाय मा मा नांगौ? आं हले बावगारगोनसो दे। आरो आदानि गस्ला लाबो, गस्ला फेन जराथामसो लाबो। दे जागोन दे। बेनिफ्राय नोंनोलाय जेबो नाङा? आंनो जेबो नांथ'ला दे, बे आबानि गस्ला आरो बेगखौ दा बावगार, बे मोननैखौ लाबोथार। दे होमब्लालाय।